खुलुमबाय लोगोफोर दिनै फिन खेबसे नोंथांमोनखौ बरायफिनबाय आंनि बे चेनेलावहाय आरो दिनै जों सावरायनो थांफिनदों फिन खेबसेबाव वर्क एन्ड टाइमनि सायाव मानि सायाव वर्क आरो टाइमनि सायाव जायखौ जों बर'यै बुजि मोन्दोंमोन मा खामानि आरो सम होननानै आरो मा होनना मोनथिदोंमोन जों जे बे मोनसे टपिकनि सायाव जोंहा मोनफ्रोमबो कम्पिटिटिभ एग्जामफोराव मायबा नङा मायबा मोनसे सोंथि सोंनाय थायो आरो सोंथि सोंनाय जायो आरो बेफोर सोंथिया मा बारा गोलावबो नङा माने बारा हार्डबो नङा बारा इजिबो नङा एसे मदारेट नाथाय जायखौ जोङो खालामनो थाङोब्ला मालाय जोंहा जोबोद गोबाव सम लायो आरो बेनिखायनो आं बे भिडिअखौ बानायदों नोंथांमोननि थाखाय जायनि गेजेरजों जोङो बिराद खम समनि गेजेरावनो सर्ट ट्रिक मिथिगोन ओके आरो बे सर्ट ट्रिकखौ बाहायोब्ला नोंथांमोना 100% राइट एन्सार मोनगोन 100% राइट एन्सार मोनगोन ओमफ्राय नोंसोरनि समाबो बासायगोन माने मा खम समनि गेजेरावनो जों सल्भ खालामनो हागोन नाथाय बेनि थाखाय जोंनो मोनसे कन्डिशन नांगोन ओके कन्डिशना गोरोबोब्लासो बेनि एन्सारा राइट जागोन थ' जोंनि कन्डिशना मा फैनाय दिनै दानिया ओके दा जोंहा कन्डिशना जाहैबाय जे इफ ए एन्ड बी ए आरो बी सानै मानसिहा बेयो बेलेग बेलेग मानसि ए एन्ड बी कैन कमप्लीट ए वर्क इन एक्स डेज माने मा बुंदों जुदि नोंथांमोना बाथ्राखौ बुजि मोनाखै बिदिब्ला प्लिज बर'खौ फरायनो हागोन इफ ए एन्ड बी कैन कमप्लीट ए वर्क इन एक्स डेज एन्ड A alone can complete that work in Y days. Then number of days required to complete the work by P. माने मा सोंदों मिथिगोन आब' लोगोफोर जे जुदि A आरो B आ मोनसे खामानिखौ X सानाव मावनो हायो माने जयै मावोब्ला A आरो B आ जयै मावोब्ला मा नांगौ X सान नांगौ जायो माने X सानाव एसे खामानिखौ फोजोबनो हायो नाथाय A आ मा होनना बुंदों A आ हारसिङैनो बे एखे खामानिखौ मावनो हायो बेसेबां सानाव Y सानाव A आरो B आ जयै खामानिखौ मावनो हायो बेसेबां सानाव X सानाव आरो A आ हारसिङैनो खामानिखौ मावनो हायो बेसेबां सानाव Y सानाव अब्ला B आ हारसिङैनो खामानिखौ मावना फोजोबनो नांनाय सम बा सम नांगौ बेसेबां बे जागोन जोंहा मा X into Y divided by Y minus X माने A आरो B आ जुदि जयैनो खामानिखौ मावो अब्ला X सानाव फोजोबनो हायो ओके ओमफ्राय A आ हारसिङैनो बे खामानिखौ मा खालामनो हायो Y सानाव फोजोबनो हायो अब्ला B आ हारसिङैनो मावनो थाखाय बेसेबां सान जोंनो नांगोन ओके थ' बे सानखौ जुदि जों दिहुननो होयो अब्ला जोंनि फर्मुलाया जागोन मा X into Y divided by Y minus X X आरो Y आ जोंहा मामोन X आ जाबाय A आरो B आ जयैनो मावनाय खामानिनि सान ओके माने A आरो B आ जयैनो मावब्ला नांनाय सान आरो Y आ जाबाय मा Y आ जाबाय A आ हारसिङैनो मावनो थाखाय नांनाय सम आरो नियाव जों जा भेलु मोनगोन बे जागोन जोंहा मा B आ हारसिङैनो मावनो थाखाय नांनाय सम ओके बा सम बा सान ओके थ' बिदिब्ला फै दानिया जोङो मोननैसो एग्जाम्पल लानि आरो एग्जाम्पलखौ लानानै बेनि एन्सारखौ जोङो दिहुननो नाजानि दा लोगोफोर जोंहा गिबि कुइसनानो जाबाय A आरो B can do a piece of work in 10 days माने A आरो B आ सानैजों लोगो नांनानै मोनसे खामानिखौ मावनो हायो बेसेबाङाव 10 सानाव माने दै जोंहा X नि भेलुआ बेसेबां जागोन दानिया बेयाव जुदि जों बेखौ सल्युसन खालामोब्ला बेसेबां जागोन X नि भेलुआ जोंहा 10 जागोन and A alone can complete that work in 14 days माना बुंदों आरो A आ हारसिङैनो बे खामानिखौ मावना फोजोबनो हायो बेसेबां सानाव बेखौ जों मा होनो हमगोन Y होनो हमगोन आरो बेखौ बेसेबां मोनगोन जों भेलुखौ 14 days ओके बेयावबो जों मा लिरनो हायो 14 days in how many days B can alone complete the work अब्लाना मा सोंदों जोंखौ बेसेबां सानाव B आ हारसिङैनो खामानिखौ फोजोबनो हागोन जुदि नोंथांमोना इंलिश कुइसनखौ बुजि मोनाखै बिदिब्ला बर'खौ नायनो हागोन ओके थ' बिदिब्ला जों सल्युसन खालामनो हायो therefore मा मोजां फर्मुलाया X into Y divided by Y minus X नंगौना नङा this imply by is equal to X नि माना जोंहा बेसेबांमोन 10 आरो Y नि माना जोंहा बेसेबांमोन 14 ओके आरो ओमफ्राय जोंहा Y नि भेलुआ जोंहा 14 ओके माइनास
10 is equal to बेसेबां जागोन जोंहा बेसेबां जागोन सायाव जागोन जोंहा 140 बे 140 दे 140 सिङाव जागोन जोंहा 4 दानिया जों बेखिनिखौ राननानै जा भेलु मोनगोन बेखिनियानो जाबाय जोंहा b आ खामानिखौ मावनो नांनाय सम b आ खामानिखौ मावनाय नांनाय सम रानो बेसेबां थांगोन जोंहा 4 सानजाब 3 जिनि थाबाय जोंहा जिनि बा 2 थाबाय 2 थानाय लोगो लोगो 20 होमबा 4 सानजाब 20 थ' बेसेबां नांगोन जोंहा 35 days नांगोन सोरनो 35 days नांगोन बिनो हारसिङैनो खामानिखौ मावना फोजोबनो 35 days जोंनो नांगोन ओके थ' जोंहा बेयो 100% राइट एन्सार मालाबा सिम्प्लिफिकेशन खालामनाय समाव जोंहा मा जायो गोरोन्थि जानो हायो थ' नोंथांमोना एसे साबधान थ' ट्रिक्सआ जाबाय जोंहा बेनो x into y divided by y minus x बिदिब्ला फै जों आरोबाव मोनसे एग्जांपल लानि नेक्स्ट एग्जांपल जाबाय बेयो question number 2 if Rahul and Raju आरो राजु सानै मानसि together can do a piece of work in 7 days माने राहुल आरो राजुआ जमायैनो बा जयैनो मोनसे खामानिखौ मावनो हायो बेसेबां सानाव 7 सानाव Rahul alone can complete the work in 10 days मा होनना बुंदों राहुला हारसिङैनो बे खामानिखौ मावनो हायो बेसेबां सानाव 10 सानाव then find in how many days Raju alone can complete the work अब्ला दिहुन जे बेसेबां सानाव राजुआ हारसिङैनो खामानिखौ मावना फोजोबनो हागोन राहुल आरो राजुनि नांनाय समा बेसेबांमोन राहुल आरो राजुनि नांनाय समा बेसेबांमोन जायखौ जों हमगोन जों x ना हमगोन बेसेबां जागोन बे 7 days नङा होमबा आरो बेनिफ्राय राहुला हारसिङैनो मावनाय समा बेसेबांमोन y is equal to बेसेबांमोन 10 days नंगौना नङा लोगोफोर 10 days मोन therefore राजुनो नांनाय समा बेसेबां जागोन जोंहा बेसेबां जागोन x into y divided by y minus x is equal to x नि भेलुआ जोंहा 7 आरो y नि भेलुआ जोंहा 10 but 10 minus 7 अब्ला जों मा मोनगोन is equal to 7 into 10 is equal to जों मा मोनगोन 70 आरो 10 minus 7 is equal to जों बेसेबां मोनगोन 3 जोंहा बिनो राइट आन्सार जागोन 70 by 3 days जुदि नोंथांमोना बेखौ सिम्प्लिफाइ खालामबावनो हायो अब्ला नोंथांमोना मोनगोन मा 3 सानजाब बेखौ रानना होनांगोन 3 सानजाब 2 6 आखायाव थाबाय 1 लाथिख' माने 10 3 सानजाब 3 9 आखायाव थाबाय 1 3 days ओके माने मा बुजिखो जोङो जे राजुआ खामानिखौ मावना फोजोबनो थाखाय हारसिङैनो मावना फोजोबनो थाखाय बेसेबां सान नांगौ 23.3 days माने सान नांगौ होननानै जों बेयाव बुजि मोनबाय थ' लोगोफोर भिडिअ नायनानै बोरै मोनखो प्लिज कमेन्ट खालामना सोंहरबानो जाबाय आरो मोजां मोनोब्ला प्लिज लाइक शेयार खालामना होबानो जाबाय नोंथांमोननि लाइक कमेन्ट आरो शेयारानो आंखौ भिडिअ बानायनो थुलुंगा होयो आरो आसा खालामो नोंथांमोनखौ फैबाय थानाय समाव लोगो मोनगोन नोंथांमोना आंखौ हेफाजाब खालामगोन दिनैनि थाखाय आं भिडिअखौ बेसेबां फोजोबनोसै गोजोन्थों